सानजारां रोदोमफु सोलोंसालि नावकाटा निफ्राय 2021 इं मायथाइयाव मेट्रिक HSLC उथ्रिसारनाय फरायसाफोर 2021 100% जादोंमोन बे समाव HSLC 2022 पास स्टुडेन्ट्स फ्रम सानजारां रोदोमफु सोलोंसालि 13 आउट अफ 14 नि मादाव 13 पास जादोंमोन। नैबे जाबाय HSLC मेट्रिक एग्जामिनेशन 2023 पास स्टुडेन्ट्स फ्रम सानजारां रोदोमफु सोलोंसालि 100% 15 आउट अफ 15। नैबे आरो 2024 HSLC examination 2024 pass out students from सानजारां रोदोमफु सोलोंसालि 100%। नैबे जाहैबाय सोलोंथाइ बादा। मा मुं? My name is Sri Nonjoti Basumatari. मा स्कुलनिफ्राय? Unique Academy. एबार मेट्रिक होगोन। थेंक इउ। गुड मर्निं। Good morning, sir. What is your name? My name is Sri Mani Dawar. What is your school's name? My school's name is Sanjarang Rodomphu Soलोंसालि. मेट्रिक जिरायगोन। थिगानो। इ न'खौ सारा लुना होदों ना गाव लुना लादों? गाव लुना लानाय। परिखा बायबा सेफेना लांफिनगोन? गुड मर्निं। मा मुं? स्कुलनि नामा? मेट्रिक जिरायगोन। बरिया। बे न'खौ सारा लुना होनाय ना गाव लुना लानाय? संनानै जानायालाय? गाव गावबागाव संना जायो। न' लुनायाबो गाव गावबागावनि। बरिया। गुड मर्निं। मा मुं? नोंनिया? मेट्रिक जिरायगोन। फरायसालिनि नामा? नोंनिया? बे न'खौ सारा लुना होनाय ना गाव गावबागाव लुना लानाय? संना जायोना? न'निफ्राय लाबोयो। साराथ' होआ? दे बरिया। मा मुं? नोंनो फार्स्ट थाफैजेनदोंमोन ना? बे न'खौ सोर लुना होनाय? संना जानाया? खै मास जाखो? गोबाव जाबाय माने? माब्लानिफ्रायमोन थानाया? बावबाय माने? 5 मास, 6 मास, 10 मास? 6 मास ना? दे। गुड मर्निं। मा मुं? माबे स्कुलनिफ्राय? अलंबार हाई स्कुल। मेट्रिक जिरायगोन? मेट्रिक केन्डिडेट? माब्ला जागोन? फेब्रुवारि 2025 नि। बे न'खौ सोर लुना लानाय? बे न'खौ सोर लुना होनाय? परिखा बायबा सेफेना लांफिनगोन? निजे संना जायो? साराथ' संना होआ? बरिया। Your good name? My good name is Hirojyoti Basumatari. Where are you coming from? I'm coming from मानिफ्राय फैदों? सिखावपारा। स्कुल? UN Academy. मेट्रिक केन्डिडेट? बरिया। संना जायो हारसिंनो? होफैयो? न'निफ्राय? खाथि न'आ? मा टारगेट लादों? डिस्टिंसन। बरिया। थेंक इउ। कंग्रेचुलेसन थाबाय। बेस्ट अफ लाक थाबाय। गुड मर्निं। मा मुं? स्कुलनि मुङा? मेट्रिक होगोन। न'खौ बानायना लानाय ना? ना सोरबा बानायना होनाय? परिखा बायबा सिफायना लांगोन? बरिया। मोजाङै नाजा। मा डिभिजन मोननो लुबैदों? दे। बेस्ट अफ लाक थाबाय। नै सासेया थांबाय स्कुलाव बिबेकानन्दनि।
गुड मर्निं Good morning, sir. मा स्कुल Lazar Mahansara High School. मा मुं Radha Bhusmatari. मेट्रिक जिरायगोन नामखौ बुंफिन Radha Bhusmatari. मा साउन्ड गैया Radha Bhusmatari. अ न'आ गावनो लुना लानायबा गावनो संना जायो हा फरिखा बायबा सेफायना लांफिनगोन हा दे नै सासेया उदै सानानै न'आव दंहैथ'यो मौसुमि गुड मर्निं Good morning. मा मुं Mausumi माबे स्कुलनिफ्राय Nuripara. न'खौ गावनो लुना लानाय ना Masa. हा गावनो संजायो रल नाम्बार बेसेबां 1. 1 मा डिभिसन टारगेट लादों 16.5. बरिया बेस्ट अफ लाक जास्ट लिड इयर जार्नि अफ इफर्ट कन्टिनिउसलि नाजानायनि जुजिनायखौ दैदेनलांबाय था थेंक इउ Thank you, sir. गुड मर्निं Good morning, sir. मेट्रिक जिरायगोन Sir. माबे स्कुलनिफ्राय Uttar Betna Higher School. नोंनि मुङा मा My full bag Marong Zaniboro. मेट्रिक होगोन बे न'खौ बानायना लानाय ना सोरबा बानायना होनाय Noni Master Sir. न'नि मानसिया ओंखामफोरखौ Ayas. सारा संना होयो ना गाव संना जायो Gao. मा मोननो लुबैदों Ang 72%. हा Ang metric 72% of passer sir. 72 मा 72 75 जानांगोन होमबासो स्टार्ट थागोन बुजिबाय दे टारगेट ला हायै माथो दङ नाजाबाय थाबानो हायो दे गोसोनि बोलोआसो आसल बोलो गुड मर्निं Good morning, sir. माबे स्कुलनिफ्राय UN Academy. मेट्रिक होगोन न'खौ बानायना लादों Oh. खै मास जाफैखो Sorry, 6 months. 6 मान्थ जाबाय न' बानायलायनानै आरो गावनो संजालायनानै थायो हा होमबाबो सोलोंनो गोसो नङा होमबा मानो थाफैदों बेयाव हा फरायनो न'आवबो फरायनो हायोमोन माथो हा न'आव फरायनो हायामोन न'आथ' नैबेनिख्रुइ एसे साबसिनमोन दा नों न' बानायना लानायनिख्रुइ मानो Metric pass जानो न'आव मोजां फरायनाय जाया न'आव मोजां फरायनाय जाया बेयाव मा ओमफ्राय फोरोंनाय जायोना जाया मा मा आयदायाव साइन्स मेथ्स ग्रामार इंलिश बे गांथाम गांब्रै माने ग्रामारखौ लाफायोबा गांब्रै फोरोंथाय होनाया मा टारगेट लादों मा डिभिसननि टारगेट लादों फार्स्ट डिभिसन ओइ मा फार्स्ट डिभिसन फार्स्ट डिभिसनाबो बहुत जातनि दंना जेने तेने आरो मोनसेया मा स्टार मोनसेया डिस्टिंसन हो गिदिर सिमां नुबा माबा लस दं नामा गिदिर सिमां नुबा दाय दं नामा ना फैसा होनांगौ गिदिर सिमां नु होमबाना फिसाया गोरलै जायो थेंक इउ दे जयश्री हारियाब माबे स्कुलनिफ्राय खै मास जाखो 6 मास जाबाय मा साउन्ड गैथारा ओमफ्राय हारसिं संना जायो दा आबै दंफैयो ना आबैखौ लिंहर दसे मा मुं नोंनिया ए नोंसा आबै ना संना होयो ना नाम लाखिनांगोन हले बुजियो ना होमबासो आबैयाबो मोजां मोनगोन ना दे थेंक इउ दाना फैबाय माबा लबिता मा दरजायाव उल्था ताला मारिलायनाय सोर मारिदों ओंखारनो हाया जाथों होननानै नामा गुड मर्निं Good morning, sir. your good name Nurita Busari. what class do you study in UN Academy. मा थाखोआव फरायो नोङो Oh, class 10. I study in class 10. 10 मा टारगेट मा डिभिसन हानायखिनिखौ नाजागोन, sir. हो हानायखिनिखौ नाजागोन. हो हानायखिनिखौ
मा हानायखिनिखौ नाजागोनलै बुंनो हाया बुंना लानांगौ होमबासो एकदम माबा जायोना इउ आर टु मेनटेन दा सिरियासनेस आं बुंना लाबाय दानाबा खालामाबा जाथारला बिदि मोनसे माबाया सिरियासनेसा फैयो डिस्टिंसन ट्राइ खालामनायाव माबा लस दं नामा फैसा नांगौ आंथ' डिस्टिंसन जालांनायखौ लुबैदों ना संना जानाया आइ फैसा नोंसाया फैयो थांबाय दा हराव फैलायगोन दा ओमफ्राय क्लास दंना गैला स्कुलाव गैया नैबाव मा मा क्लास जायो मेथ्स इंलिस साइन्स इंलिस ग्रामार सोर फोरोङो बिस्टिराम बाजार सारा न'खौ गावनो लुना लानाय ना थेंक इउ थेंक इउ सार बेनो आरो सोलोंथाइ बादाया बेनो सोलोंथाइ बादा गाव गावबाव लुना लानाय गासिबो न' खाथिफ्रा न'निफ्रायनो लाबोयो जाग्रा आदारखौ जाग्रा आहारखौ सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों आरो मुथुथे नै बेफोर जाहैबाय हौवासाफोरनि बे जाहैबाय मा हिन्जावसाफोरनिमोन बेखिनिया हौवासाफोरनि आरो नै लाइनथिंबो दङ नैया हौवासाफोरनि स्कुला खिन्थु अबस्था गैया आरो मोजां माबा बानायथ'नो हायाखै नैया थांनाय मोनब्रै बोसोर 100% जाबोगासिनो नैबे फरायसायानो IIT-JEE पास जानानै वेस्ट बेंगलनि खरागपुराव इन्जिनियारिं फरायगासिनो दङ लास्ट सेमिस्टार आरो बे फरायसायानो बर' बिजोंनिफ्राय नावकाटा HSLC आनजाद मिरुआव 2017 होदोंमोन आरो गिबि खेबनि थाखाय डिस्टिंसन लानानै उथ्रिसारनायजों लोगोसे मोनसे जारिमिनारि जाथाय सोरजिनाय मुस्रि राजेन्द्र दैमारि थेंक इउ